EMI खौ जों मानो लायो obviously जोंनि middle classनि मानसिफ्रा जोंनि लाइफस्टाइलखौ बारायहोनो थाखाय जोंनि शकखौ मोनफिननो थाखाय सुफुंनो थाखाय EMI खौ बाहायो नाथाय बेयाव मिथिनांगौ बिराद गोनां आङो डाइरेक्टलि नोंनि सालारिखौ लानानै केलकुलेसन खालामनानै देखायग्रोनि EMI खौ नोङो बेसेबाङाव लाखैनो थाखाय हायो ना नङाब्ला जोंनिया रं मोनसे इलुशनजों थानानै जोङो लाइफस्टाइलखौ खालामगासिनो दं इलुशन लाइफ जिंना थागासिनो दं जुदि नोंथांनि सालारिया 25,000 ब्ला ना नोंनि EMI आ माब्लाबाबो 30 निफ्राय 40% नि एबाब जानो मोनथारा हमना लादो नोंनि सालारिया 25,000 30% हिसाबै नोंनि मान्थलि खर्सा जानांगोन 7,500 जुदि नोंथाङा बेखौ लाथारनांगौब्ला 40% बाहायनो हागोन 40% ला बेसेबां 9,000 हमना लादों नोङो 25,000 ब्ला नोंनि सालारिया अब्ला नोङो 7,500 निफ्राय 9,000 सिम नोङो EMI खालामनो थाखाय हागोन नाथाय सालारिया गुबुन जानो हागौ बेखायनो जुदि नोंनि सालारिया 30,000 बा 30% 40% बाहायदो 30% हिसाबै बेसेबां जागोन 9,000 राइट 9,000 निफ्राय 12,000 सिम नोंनि EMI आ जानांगोन बियो फाइनान्स एडभाइजारफोरनि मोनसे एडभाइस नाथाय माय एडभाइस इज डिफरेंट मानो होनना बुङोब्ला मिडल क्लासनि प्रब्लेमखौ आं मिथिगौ नोंथांनि प्रब्लेमखौ आं एक्चुअली मिथिगौ आंनि प्रब्लेमखौ आं एक्चुअली मिथिगौ बेखायनो माय एडभाइस इज 20% 30% जुदि नोंनि सालारिया 25,000 ब्ला नोंनि मान्थलि कस्टआ जानांगोन 5,000 निफ्राय 7,500 नि गेजेराव नोङो EMI दिहुननो थाखाय हागोन जुदि 30,000 बा नोङो 9,000 निफ्राय लानानै 7,500 निफ्राय लानानै 9,000 सिम नोङो EMI खालामनो थाखाय हागोन बियो नोंनि केलकुलेसन जानांगोन जायखिया नोंनि सालारिया जेसेबां नोङो बेखौ आंनि एडभाइस बायदिब्ला 20% 30% खालामनानै EMI खौ दिहुनहैनो हागोन